बे समाव स्टुडिय'आव आं सन्तना इस्लारि मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनि 8थि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै थाखानाय गोजाम आफादखौ सिफायनानै 5 बोसोरनि थाखाय गोदान आफादखौ दाफिननानै लानाय जाबाय। थांनाय 2003 मायथाइनि 18 डिसेम्बर खालारखालि मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिया गिबियै गायसनजादोंमोन। फैयै फैयै गायसनजानाय समनिफ्राय लानानै देग्लाय 8 बोसोराव आगान सुरबाय। बेनिनो 8थि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफिननानै लानायखौ फोरमायदों मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनि आफादगिरि कालिचरन बसुमतारी बिथाङा। बिथांमोनहा गायसन सानजों लोब्बा लाखिनानै मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिखौ मदद होबोबाय थानाय गं 8 गामि आफादफोरनो 5,000 रांनि चेक आरो गं 3 गामिनो 3,000 रां मदद होनाय जायो होननानैबो बुंथिबावो। बाक्सा मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारिनि खौरां। दिनैथ' जोंनि थाखाय खोब गोथार सान आरो खोब मोजां सान होनांगोन। जों दिनैनि 18थि जोंनि जोनोम सान 2003 मायथाइनि 13 डिसेम्बराव जोङो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटि हिसाबै जोङो दानो हादोंमोन आरो बिदिनो गोबां बोसोर जोङो 18 बोसोर जोङो सामलायबोबाय। फैयै फैयै आङो गिबियाव बेयाव इक' टुरिजम गाइड इनचार्जमोन। बेनि उनाव आङो कनजारभेसन इनचार्ज जादों। बेनि उनाव रेस्किउ एन्ड एवारनेस बेनि थाखाय आङो इनचार्ज जादोंमोन। बेनि उनाव आङो भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बोसोरनैसो दङमोन। बेनि उनाव 2017 मायथाइनि 1 जुननिफ्राय आङो आफादगिरिनि बिबानाव दङमोन। फैयै फैयै दिनै जोङो 2021 मायथाइनि दिनैनि बे 13 डिसेम्बराव जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो इन्टारनेलि खोब मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों आङो बिबानखौ दिनै गुबुन आफाद माबानानै गथायबाय। बेखौ जोङो खोब टेकनिकेलि जोबोद सानलाय हलायै जोङो बे आफादखौ दानाय जादों। जोङो थांनाय सप्तानिफ्रायनो मोनसे इन्टेलेक्चुयेल कोर कमिटि सिगांनि फाउन्डार जोंनि जायफोरनाखि लिडार दङमोन बिथांमोनखौ लाफानानै माने 15नि कोर कमिटि मोनसे दाना लादों। बेनि गेजेरजों खोब सावरायलायनायनि गेजेरजों जोङो इन फिउचार माबोरै सामलायलाङोबाथाय मोजां जागोन बेखौ आसा खालामनानै जोङो गोदान आफाद दादों। बे आफादखौ जों दिनै बिबानखौ गथायथ'वाखैब्लाबो जोङो दिनै फोस्रावबाय आरो दिनैनि बे आफाद दानाय बे माबायावनो फाउन्डेसन डेजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि खाथि खालानि जोंखौ जायफोर गामि आफादफोरा सापर्ट खालामबाय थायो बिथांमोननो जोङो चेकबो होदों। मोन 8था गामिनो जोङो 5,000 चेक होदों आरो गं 3 गामिनो जोङो 3,000 फिसा फिसा गामि बिथांमोननो जोङो गामि गंसेयाव 3,000 चेक होदों जोंनि मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय। मानोना जोंनि बे ससाइटिया टटेलि कमिउनिटि बेस्ड ससाइटि। जोंनियाव जिखिनि हिद्दान्त लायो जिखिनि जोङो डिसिसन लायो गासैखौबो जोङो कमिउनिटि रायजोफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों जोङो डिसिसन लायो। गोदान बिबानगिरि सोर सोर? दा गोदान बिबानगिरि हिसाबै जोंनियाव दङ महेन्द्र बसुमतारी आफादगिरियाव। बियो सिगां जोंनि फाउन्डार सेक्रेटारिमोन। गेजेराव गोबां सम गैयाबाबो बिथाङा गायसननाय समाव दङमोन आरो बिथांनि साननाय हनाया खोब क्रिएटिभ आरो मानसिया खोब कनजारभेटिभ माने जोंनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। आरो गाहाय नेहाथारियाव जोंजों माने एकाउन्ट सेक्रेटारि सासे दङमोन बिथां रमेश नार्जारी। बिथांखौबो आङो लाफानानै जोंनि मावसमाव माखासे सामलायनायनि टेकनिक माखासेखौ आं बिथांनो फोरमायनो मोनदों आरो बिथाङाबो खोब सेटिसफाइड आरो बिथाङा मावलांनो हागोन होननानै आं सानो। बेनि उनाव जोङो लेङाइ आफादगिरि बिथां सिगांबो लेङाइ आफादगिरिखामोन जिमि बर' बिथांखौबो जोङो थिग खालामखादों लेङाइ आफादगिरि हिसाबै। खै बोसोरनि थाखाय दाफामफिननाय? बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो दा 5 बोसोरनि टार्म्स खालामबाय। जोंनि दिनाव आं आफादगिरि जानाया 4 बोसोर जाबायमोन। दा फैगौ माखासे जोंनि माबाफोरखौ मावनो गोनां खामानिफोरखौ सिन्था खालामलायनानै जोङो 5 बोसोरबाथाय मोजां जायो बेखौ जों थिग खालामनानै नै बे गोदान आफादनो जोङो 5 बोसोरनि थाखाय जोङो थिग खालामबाय। दिनैनि समाव दावबायारिफोरनि जोंनि जायफोरानाखि लिंकआव थानाय ट्रेभेल एजेन्टफोर बा जोंनि माखासे अफिसारफोर कानेक्सनाव थानाय बा भिजिटरफोर जायफोरानाखि जोंजों डाइरेक्ट कन्टेक्ट खालामो बिथांमोनहा जेबो उसुबिदा बेयाव जानाय नङा। मानो होनबा जों दा गोजाम आफादा गैलाबाबो जोङो बोसोनगिरि हिसाबै निस्सय थागोन।
आरो जोंनिफ्राय जिखिनि कमिउनिकेसन जिखिनि फोरमायनाय बा जोङो फोनांजाब राहा बे फोनांजाब राहाखौ जों गोदान आफादनो गथायनानै होगोन आरो दावबायारिफ्रा जोंनियाव माखासे मोजां फेसिलिटिसखौ मोननो हागोन मानो होनबा जोङो जोंनि एसेट हिसाबै बेहाय जोङो अलरेडि गं 8 मोननै रुमै 14था रुम लग हाट दंफांनि न' आरो अलरेडि जोंनाव थाखानाय कटेज जोंनि ट्रेडिसनेल कटेज एथनिक कटेज अलरेडि जोंनाव गंनै दंखायो गासै जोंनियाव मोन 16था रुमा दा एभेलेबेल दङ बेनि अनगायैबो जों 10 एकोमोडेशन होयो आरो मोनसे फिसा फिसा जोंनाव कटेजबो दंबावो एक्सट्रायै माने जोङो 18निफ्राय 20था रुमखौ जोङो भिजिटरफोरनो होनो हायो आरो 10 एकोमोडेशन जोङो होनो हायो गतिके भिजिटरफोरा जोंनाव दावबायारिफोरा फैनो गोनांफोरा मोजाङै फैनो हागोन आरो मोजाङै एन्जय खालामनो हागोन The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इन्डिभिजुवेल कटेज माल्टि-क्यूजिन रेस्टुरेन्ट जिप्सि साफारि एलिफेन्ट साफारि रिभार रेफ्टिं पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994